गुरै खालायथारबाय बेबो दामसाजा बोसोर गोदाननि आगानखौ मान लादों बयबो ज'यैनो बे समाव सोलिगासिनो दङ मिरु बाथौ धोरोमारि आफादनि बोसोरारि सोरजिदान माबानाय बे जाहैबाय बोसोरसेयाव दोनथुमनाय जमा राहा खनफ्रोमबो जिरां सोरजिगिरिखौ दोननांगौ दा बेनिनो थाखाय बोसोरारि सोरजिदानखौ जमा होनाय सोलिगासिनो दङ दा गावबागाव दालाइसा हिसाबै सोलिगासिनो दङ नोंथांमोननो आं मोनफा मोनफा देखायलांनो नाजागोन नैबे आस्राबारि दालाइसा थाकामपुर दालाइसा दतमा दालाइसाना बेसेबां सफैखो 28 जन बुरजा सफैथारबाय होनबालाय थारायाव दालाइसानि गोदान बोसोरनि फिसालायाबो बेंटल दालाइसा
गबदाफारा दालाइसा जोंना गारिया बाक्सानि लकेल बेसे बुरजा फैखो साबेसे औ गेजेर नाहांदों दे थिगानो दं गिरि नैबेनो जाहैबाय 2022 मायथाइनि फानजामुथि बाहाय नोंथांमोना नायनो हागोन बोहैसार जावरिसार आसार सुबुंसार फोथारसार आरजिसार फोथसार आवरायसार थुब्रायसार मावफुंसार फोथायसार बेनिफ्राय सैथोसार बे दान जोंनि मिरु बाथौ धोरोमारि आफादजों दिहुनजानाय फानजामुथिनि दानफोरनि मुं लासैनो मोनथिलांगोन बे जाहैबाय बेंटल दालाइसा थिफ्राय दालाइसा दैखरगुरियाव उथिनायमोनलायब्रा गसाइगाव साहा बैयाव दसे थाखिथ' लेसियागाव बिजनि लेसियागाव ब्रैथि दखरा दालाइसा सिमला बागान दालाइसा सितनागुरि दालाइसा मंगलियान दालाइसा बिजनि मंगलियान दे मोखोनागुरि दालाइसा माइनावफुरि मिरु सिबिसालिनि दालाइसा बियो समरेन बेसेबां जाखो 16 जन दे मिलनपुर दालाइसा पाटगाव फैसना दालाइसा बिजनि रावबो फैसना ना फैसना रावबो फैसना औ थिगैनो दं थाङोथ' मेला थाङो आंबा थांखांबाय औ खिन्थु मिनिङा उल्था बोखोना जेनेबा फैसना माने फरायनाय रावसो नंबाय थादोंमोन ओजों आरो उल्थासो औ दे नैबे बाख्रि गिरिया बाख्रिखौ नेग्रा फरायबाय जंखायलायनाय अननाय मोजां मोननाय हांमा हांसा मोनबाल' मोसाग्रा सानरै मैरोमै सानजों दामनाय गस्ला गुफुर गाननायाखै आं गोसो थोननायाखै आं मोजां मोननाय
Kennedy kau rakyat Singapura merobabu Beliau angkai Kennedy kau rakyat Singapura merobabu Harusnya hal kalian sampai untuk cara ini kalian sekarang itu ya kasih ini jangan itu kau ini nazar jangan jangan dan kasih Giờ kia là bưng không mình chào bái ấy đã sẽ giả đến giờ giả bái cái thầu mang khi mình lấy Dali Jagannath đấy passport chips tôiอยากอะไรไหม